बे समाव नोंथांमोननि जि दैदेनगिरि बारग' जे बिटिसिनि चिफ आग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय थादों जे प्रमद बर'आ बिथांजों जे सावरायदों होननानै जुदि सावरायदोंब्ला जे बिटिसिनिफ्राय बिजेपिखौ जुदि जोखारनायनि होनाय बाथ्राखौ जुदि सावरायोब्ला नोंथांमोना मानो बिथांमोनजों ज' जानानै बे बिटिसिखौ सालायाखै नोंथांनि जे बेरेखा हान्जानि जि बिजाथि बिथाङा जे सासे मोनसे छात्र संगठननिफ्राय फैनाय बा मोनसे रायजो राजानि सिगाङाव गोबां खामानि मावबोनाय बे बिथिङाव जे बिथांखौ माबोरैहाय फेजेननो हागोन नोंथां बावैसो सिगाङाव जों नुनो मोनबावदों जे दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथांखौ जे प्रमद बर'आ लोगो हमनो गोनां जेबो गोनांथि गैया होननानै बुंदों बिथाङा नाथाय हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंबोबाय थादों प्रमद बर'आ बिथांखौ लोगो हमदों होननानै बे बेसेबां सैथो आरो बे प्रमद बर'आ बावैसो सिगाङाव बुंबावदों बिथाङा जे बिथांखौ लोगो हमनायनि जेबो गोनांथि गैया होननानै बे गले गले मोनफ्रोमबो जे मिटिङावनो बुंबोबाय थायो जे सरकारखौ गोदान दानायनि बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोनो नाथाय सरकारखौ माबोरैहाय गोदान दानो हागोन नोंथांमोन बिथां बिजेपिनि बा इउपिपिएलनि जिएसपि बिथांमोननि जि एमसिएलए बा इएम बिथांमोना सानफ्रोमबो बुङो जे जोङो रावजोंबो थाङा इउपिपिएलजों जोङो 5 बोसोरनि थाखाय जोङो इउपिपिएल सोरकार थागोन आरो प्रमद बर' बिथांखौ 5 बोसोरनि थाखायनो चिफ जानानै थागोन होननानै बुंबाय थायो नैबे मोनसेया जे रायजो राजानि गेजेराव जे सोंलु फैबाय थादों जे बर'फोरनि राजखान्थि मोननै दोलोआ जुदि खौसे जायोब्ला बर'नि जे जेंना बेखौ जों सुस्रांनो हागोन होननानै रायजो राजाफोरा मोनसे सोंलु खालामबाय थायो बर'नि जायखिजाया मोननै राजखान्थि हान्जा दङ जेरै बिपिएफ आरो इउपिपिएल बिथांमोनखौ ज' खालामनानै खौसे जानांगौ होननानै गले गले खावलायदों खावलायसेयावबो दिनै सासेया लोगो हमदों बुङो सासेया लोगो हमनो गोनांथि गैया होननानै बुङो नंगौ बे समाव आङो दंफैयो 22 नं बिटिसि एलएसिनि खख्लाबारि समस्थियाव बे समाव आं नोंथांमोननि सेराव जे मोगा मोगि लानानै फैदों बे समाव आंनि सेराव दङ 22 नं खख्लाबारि समस्थिनि बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे बिजाथि बिथां शंकर बसुमतारी बिथांजों जोङो दान्दिसे सम सावरायगोन जे फैबाय थानाय नै बावैसो जे जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि सायाव बेनि सायाव जों बिथांजों सावरायगोन बे समाव गिबियाव नोंथांखौ बरायबाय जे नैबे समाव जिहेथु नोंथाङा सासे बिजाथि जे बिपिएफ राजखान्थिनि हान्जानि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जि देरहासार जायोब्ला नोंथाङा मा मावगोन गिबियाव आर'नाइ रादाब नि न'खरखौ आङो बरायग्रोबाय 22 नं खख्लाबारि बियाबाव जानो गोनां बे बिसायख'थियाव आङो बिजाथि महरै गसंदों आरो बे समस्थिनिफ्राय आं देरहालाङोब्ला आङो बे ओनसोलनि जौगालु खामानिफोर मावगोन गुबैयै समस्याफ्राथ' गोबां दङ खिन्थु जायफोर समस्याफोरखौ मावाब्लानो जाया गोनांथार समस्याफोर आं बेफोरखौ प्रायरिटि होनानै मावगोन आबादारिफोरनि समस्याफोर माखासे दङ आबाद फोथार जौगाहोनाय खुरखानायखौ राहा लानाय आबाद फोथारखौ आबादनि थाखाय जा मोजां खालामनांगौ दै जगान होनायानो जा बे दिखावबो आङो गुरुत्त' होगोन आरो सोलोंथाइ बिथिङावबो जोंहा माखासे खामानि मावनो गोनां दं लामा सामा हान्था मेलानि बेलायावबो माने गोबां मावनो गोनां दंबावो सिगाङाव हाग्रामा महिलारिनि जि सोरखार दङमोन बै समाव जथेस्थ' खामानि मावनाय जादोंमोन थेवबो जोबजोबाखै आबुं जायाखै दा थालांनाय जि खामानिफोर दं बेफोराव आं माने गुरुत्त' होगोन बे समाव जे खख्लाबारि बियाबनि जे रायजो राजाफोरा नोंथांखौ मा साननानै जिहेथु नोंथांखौ भट आं फोथायो जे रायजो राजाया देग्लाय आंनि सायाव गोबां आसा लानानै आंखौ बिजाथि जानो खावलायदोंमोन आरो बे हिसाबैनो दोलनि फालनिफ्राय आङो हाग्रामा महिलारि सारा आंखौ बिजाथि महरै फसंबाय आं सानो रायजो राजाया आंनि सायाव माबा मोनसे नुदों आरो बिथाङा हयथ' खामानि मावनो हागोन जयग' बेक्ति बेबायदि साननानै आंनो भट होगोन होननानै आं आसा खालामो
नोंथांनि जे बेरेखा हान्जा बिथांमोना जिहेतु आथिखालनि जि सोरखार बे सोरखारजों दङ बिथांमोना गोख्रों जेरैबायदि बिजेपि जिएसपि आरो इउपिपिएल जथाय बिथांमोना जे सासे बिजाथिखौनो फसंदों दिखांदों बे बेलायाव नोंथाङा माबोरै देरहागोन जे नोंथांमोननि जे बेलायाव मोनसेल' राजखान्थि हान्जा खोथाया बे रोखोम नङा नंगौ बयबो मिन्थिगौ जे बिथांमोना एलायन्स पावारावबो दङ स्टेटआव दङ बिटिसिआवबो दङ एलायन्स नाथाय एलायन्स गभर्नमेन्टब्लाबो बिथांमोननि गभर्नमेन्टनि दिनाव बिटिसिआव जा रोखोम खामानि जानांगौ बे रोखोम खामानि जायाखै बिथांमोना टटेलि फेइलर जादों जे बिटिआर एकर्डनि उनाव बर' रायजो राजाफ्रा जथेस्थ' आसा खालामदोंमोन बिथांमोना न'खर न'खर साख्रि होनो नागिरदोंमोन एनडिएफबिनि जेल जानाय जोहोलाव बिथांमोनखौ दिहुननायनि खोथा बर' रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन गावसोरबो बुंदोंमोन गासिबो गसिगोन होननानै बेनिफ्राय एनडिएफबि केडारफोरनो रिहेबिलिटेसन आरो माने गभर्नमेन्ट जब होनायनि खोथा बुंदोंमोन नाथाय बेफोर जेबो जायाखिसै जाफुङाखिसै बेनिफ्राय माखासे खोथा बिटिआर सुक्तियावबो दङमोन भेन्सार स्कुलफोर बिटिसि ओनसोलावनो बांसिन दंमोन माने रुरेल माखासे एखेबारे गामियारि ओनसोलफोर जेराव सोलोंथाइनि सोरां मानसिफोरा मोनबाङि जायगा बेबायदि जायगाफोराव एखेबारे फरायसालिनि गोनांथार बेबायदि जायगाफोराव रायजोआ फसंनाय भेन्सार स्कुलफोरखौ बिथांमोना प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि थाखाय बिटिआर एकर्डआव सोना लाबोदोंमोन दिनै मा नुखो रायजोआ स्कुल गंसेबो प्रभिन्सियेलाइजेसन जायाखिसै बे फोरोंगिरिफोरा माखासे टिउटर हिसाबै एपइन्टमेन्ट मोनबाय माखासे ओरैनो थानांबाय फरायसालिफोरखौ एमालगेमेसन खालामनानै गोजानाव लानानै थांबाय दा बेफोर जोबोद गाज्रि खामानि मावदों रायजोआ दिनै खुद्रिखांदों आरो बे सार्थआवनो बिपिएफ दलखौ पुनर नागिरफिनदों रायजोआ हाग्रामा महिलारियानो मोजांमोन दा बे दिगाव बे बिथिंजोंनो दिनै जोङो बिपिएफ दला सहारि मोनफिनदों आरोखि रायजोनि अनसायनाय मोनफिनदों आरो आंबो बिजाथि महरै बे रोखोमैनो रायजोनि अननाय आं दिनै मोनदों बिथांमोना बुंबाय थादों 17 बोसोराव बिथांमोना जेबो मावाखै होननानै नाथाय 17 बोसोराव मावाखै नोंथांमोना जुदि 17 बोसोराव नोंथांमोना मावनो हायाखैब्ला बिथांमोना जे 2 बोसोराव बोरै मावनो हागोन बिथांमोना मेगन थानानैबो खाना रायजोआ नुदों जे बे 17 बोसोराव मा जादों मा जायाखै 17 बोसोरनि सिगां जोंनि बिटिसि ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव मा दङमोन जेबोआनो गैयामोन बबे लामाया फाक्का जादोंमोन बबे स्कुला बिल्डिं दङमोन बबे मेडिकेला मोजां माने फेसिलिटि दङमोन बबे दालाङा पाक्का जादोंमोन जों उन्दैब्ला पाक्कानि लामा खुनुदिन नुफेराखैमोन जोङो खिन्थु बिटिसि जानायनि उनाव जोङो पाक्का लामा नुबाय माखासे मेडिकेल बिल्डिं जानाय नुबाय स्कुल बिल्डिं जानाय नुबाय बिटिसि जानायनि उनावसो गासैबो डेभेलपमेन्टआ फैदों गतिके बिथांमोना बुंनाया नंखाय भित्तिहीन बावै सिगाङाव नोंथाङा बुंबावदों जे एनडिएफबिनि बाथ्रा बुंदों आरो फरायसालिफोरखौ जे प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा बुंदों नाथाय बिथांमोना बुंदों बावै सिगाङाव थाबैनो बेफोरखौ मावफुंनाय जागोन आरो एनडिएफबिनि जि खामानि बेखौ मावबाय थादों होननानै बे बेलायाव नोंथाङा मा बिथांमोना जिहेतु पावाराव थानाया 2 बोसोर जाबाय बेफोर खामानिखौ मावनायनि स्कप बिथांमोना सरकाराव फैनाय लोगो लोगोनो दिनै 2 बोसोराव जथेस्थ' प्रग्रेस खिन्थिनो हानांगौमोन गबिन्द बसुमतारी डिपुटि चिफ बिथाङा बुंदों जे एनडिएफबिनि जेल जानाय केडारफोरखौ जुदि दिहुननांगौबा न'खरासो इनिसियेटिभ लानांगौमोन बे लासिं सिं खोथा नंगौ ना सुक्तिकारिफोराथ' बिथांमोनानोमोन गतिके बिनि इनिसियेटिभखौ न'खरा लानांगौना गावसोर लानांगौमोन रायजोआ माने दिनै एनालाइसिस खालामदों आरो बिथांमोननि जि चरित्र आखुथाय बे रोखा जादों आरोखि बे समाव बिथांमोना बुंबावो जे माखासे बाथ्रा बुङो जे बिपिएफ सोरखारा जे रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावाखै होननानै बुंबोबाय थायो बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन दिनैनि दिनाव बेयो बिथांमोननि राजनिति डायलग रायजोआ बेखौ फोथाया खारन बिपिएफ दोलोनि दिनावनो रायजोआ डेभेलपमेन्टखौ मोनदों रायजोआ नुदों
नैबे समाव नोंथांमोननि जि दैदेनगिरि बारग' जे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय थादों जे प्रमद बर'आ बिथांजों जे सावरायदों होननानै जुदि सावरायदोंब्ला जे बिटिसिनिफ्राय बिजेपिखौ जुदि जोखारनायनि होनाय बाथ्राखौ जुदि सावरायोब्ला नोंथांमोना मानो बिथांमोनजों ज' जानानै बे बिटिसिखौ सालायाखै बे बेलायाव प्रमद बर'जों रायलायनाय खोथाखौ आं मोनथियाखै खिन्थु सारा बुंनायनि उनाव आङो मोनथिदों बे प्रप'जेला बर'जों बर' खौसे जानानै सालायनांगौ बे प्रप'जेला सिगां आं मोनथिनायाव हाग्रामा महिलारि बिथाङानो प्रप'जेलखौ होजेनदोंमोन खिन्थु बै समाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL आरो फरायसा आफादा माने गुरुत्थ' होआखै जाहैबाय माने बिथांनि प्रप'जेलखौ रिफिउस खालामदों बै समाव जानायमोनब्ला हयथ' दिनैनि बे अबस्थाया फैनाय नङामोन दिनै इमान माने मोनसे डिफारेन्सनि उनाव दिनै सहजै गोरोबलायनो हानाय बे परिबेस दिनै फैयाखै पलिटिकेल माबाया डिफारेन्सा एसे बारा जालांनायनि जाहोनाव बे जिनिसा जानो हागौ खिन्थु खालामलायनो हायोबा बे हारिनि थाखाय मोजां जागोन नाथाय बावैसो सिगाङाव जों नुनो मोनबावदों जे दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथांखौ जे प्रमद बर'आ लोगो हमनो गोनां जेबो गोनांथि गैया होननानै बुंदों बिथाङा नाथाय हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंबोबाय थादों माने प्रमद बर'आ बिथांखौ लोगो हमदों होननानै बे बेसेबां सैथो आरो बे प्रमद बर'आ बावैसो सिगाङाव बुंबावदों बिथाङा जे बिथांखौ लोगो हमनायनि जेबो गोनांथि गैया होननानै बे बेलायाव माबाफोर बाथ्रा हाबनानै दं नामा बाथ्रा हाबनानै थानो हागौ जे लोगो हमनाय खोन्थाखौ आं मोनथियामोन खिन्थु सारा बुंनायनि उनाव आङो बाथ्राखौ मोनथिदों बाथ्रा थागोन गासैबो बाथ्राखौ दिनै स्पस्त' बुंजाया साराबो खोब स्पस्त'यै बुङाखै बाथ्रा थागोन नोंथांमोना गले गले मोनफ्रोमबो जे मिटिङावनो बुंबाय थायो जे सरकारखौ गोदान दानायनि बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोनो नाथाय सरकारखौ माबोरैहाय गोदान दानो हागोन नोंथांमोना बेयो नंखाय नङा बे सैथोआनो जागोन जोंथ' बयबो नुदोंआनो जे बिजेपिनि सासे MCLA भबेन बर'मोन ना बिथाङाथ' बुंदोंमोनानो दा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि सिङाव गावनि MCLA फोरानो दिनै माने थानो बानाय जि बाथ्राफोर सिखांदों बेथ' सोरबा हाग्रामा महिलारिनि BPFनि MCLA फोरनि खोथा नङा बा हाग्रामा महिलारिनि खोथा नङा गतिके अपोजिसननि खोथा नङा आरोखि दा गावनि सिंनि MCLA फोरनिफ्रायनो बेफोर बेरखांनाय गतिके सिङाव माबा मोनसे दङ बेखौ जोङो अनुमान खालामनो हायो मोनदांनो हायो गतिके बे रोखोमैनो माबा मोनसे जागोन आरो सरकार सोलायनाया बे प्रसेसजोंनो जागोन नाथाय बिथाङा बुंबावदों माने आङो जे बिथांजों जे तामसा खालामनाय एबा धेमालि खालामनासो बुंदोंमोन होनना बुंदों बिथाङा मोनसे जे निउसनि गेजेरजों बिथाङा बुंबावदों बेखौ आं सैथो बाथ्राजों बुङाखैमोन होनना बुंदों बे बेलायाव बियो बिथांमोननि दोलोआरि नारसिननायाव उनाव सोलायनो हागौ डायलगा नाथाय बिथांमोननि गोरबोफोरा बोधय सोलायनाय नङा बेसेबांसो समनि उनाव नोंथांमोना सोरखार जों आन्दाज खालामदों दिनै सम बुंनो हाया साराबो सम बुङाखै नाथाय खम समनि गेजेरावनो बिसायख'थिनि उनाव जों आसा खालामदों आरो नाथाय बिथां BJPनि बा UPPLनि GSP बिथांमोननि जि MCLA बा EM बिथांमोना सानफ्रोमबो बुङो जे जोङो रावजोंबो थाङा UPPLजों जोङो 5 बोसोरनि थाखाय जोङो UPPL सोरखार थागोन आरो प्रमद बर' बिथांखौ 5 बोसोरनि थाखायनो चिफ जानानै थागोन होननानै बुंबाय थायो बे बेलायाव नोंथाङा बेखौ समासो फोरमान खालामना दिन्थिगोन नाथाय नैबे मोनसेया जे रायजो राजानि गेजेराव जे सोंलु फैबाय थादों जे बर'फोरनि राजखान्थि मोननै दोलोआ जुदि खौसे जायोब्ला बर'नि जे जेंना बेखौ जों सुस्रांनो हागोन होननानै रायजो राजाफोरा मोनसे सोंलु खालामबाय थायो बर'नि जायखिजाया मोननै राजखान्थि हान्जा दङ जेरै BPF आरो UPPL बिथांमोनखौ ज' खालामनानै खौसे जानांगौ होननानै गले गले खावलायदों खावलायसेयावबो दिनै सासेया लोगो हमदों बुङो सासेया लोगो हमनो गोनांथि गैया होननानै बुङो बे बेलायाव मा बुङो मोननैबो राजखान्थि दोलोआ खौसे जानायखौ लुबैनाय बे बर'
माहारियारि हारि अनग्रा रायजो राजानि मोनसे मतामत बेयो सैथो सेन्टिमेन्ट दा बे बेलायाव मोनफ्रोमबो दोलोआनो गावबा गावनि जि थाथि बे थाथिखौ रैखा खालामनानै सोलिलायनो नागिरो जायनि जाहोनाव दल मोननैया मोनसे जानायनि खाबु थाया नाथाय एलायन्सफोर जालायनो हायो आं साना जे मालाबा माने मोननै दोलोनि गेजेराव जे खौसे जालायनो हाया मालाबा समा बेबायदि अबस्था बेबायदि मोनसे सम फैनोबो हागौ जेरै दिनै बिजेपिजों इउपिपिएल आरो जिएसपिआ एलायन्स खालामदों बिजेपिनि सोरखारजों दिनै बिपिएफ दोलोआबो स्टेटआव फ्ल'र एलायन्स खालामदों दे मालाबा दिनै जायाखै मालाबा जानो हागौ आरोखि बिपिएफ इउपिपिएलनि गेजेराव मालाबा एलायन्स जानो हागौ माने दल मोननैया जे बिपिएफआ इउपिपिएलखौ इउपिपिएलआव हाबनानै इउपिपिएल खालामनांगौ बा इउपिपिएलआ बिपिएफआव हाबनानै बिपिएफ जाजोबनांगौ माने गुबुन दोलो माने लाखियालासेनो मोनसेल' दोलो थानांगौ नैबे फर्मुलायाव माने मोननैबो दोलोआ खौसे जायैया बे जाना थादों आरोखि खारन प्रमद बर'आबो गावनि दोलोनि जे एक्जिस्टेन्स बेखौ हगारा आरो हाग्रामा महिलारियाबो बेखौ माने हगारनो हाया खारन बे दोलोआरि एक्जिस्टेन्सआ थागोन गतिके खौसे जानांगौब्ला मालाबा जोङो एलायन्स जालायनानै खालामहैनो हागौ बेखौ समा मालाबा थिननो हागौ बे गेदेर खोथा नङा दिनैनि दिनाव जे बुंबोबाय थादों जे बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' आरो बिथांनि जे एमसिएलए बिथांमोना बुंबाय थादों जे बिटिआरआव गोबां जौगानाय फैबाय सान्थि फैबाय होनना बुंदों बे सान्थि फैनायनि गेजेराव जे बिपिएफनो मानो भट होगोन दिनै रायजो राजाया बिपिएफखौनो नागिरफिनदों जाहोना जाबाय इउपिपिएल सोरखारा दिनै बिटिसि ओनसोलनि जौगालु खामानि दामानि मावनायाव फैलर जादों बिथांमोना माने जि रोखोमै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय अनुदानफोर मोनबोनांगौमोन एसिस्टेन्सफोर मोनबोनांगौमोन दा 1300 कोटि होनायनि खोथामोन दा थाइसेबो लाबोनो हायाखै बिथांमोना दिनै नर्मेल फान्ड बिटिसि सुक्तिनि दिननिफ्राय स्टेटनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय जिखिनि नर्मेल फान्ड मोनबोबाय थायो बेजोंसो बिथांमोना मोनसे मोननै खामानि मावदों बेथ' सिगांनि गभर्नमेन्टनिनो मोनसे प्रसेस खिन्थु बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बिटिआर सुक्तिनि मुङै जेबो माने गोदान फान्ड बिथांमोना लाबोनो हायाखै बिटिआर सुक्तिजों जोङो गोबां मोनफानो हादों जायनि जायगायाव गोबां इनस्टिट्युट मोनफानो हादों बेफोर बिथांमोना जाफुंनायनि बाथ्रा बुंबाय थादों नाथाय बेफोर जाफुङोबा नोंथांमोनखौ बोरै जे बजबगोन रायजो राजा बेफोर जाफुङोब्ला जोंनि ओनसोलफ्रा जौगागोन न' डाउट आंबो बरायो जाफुंनांगौ नाथाय बिटिसि सुक्तिनि समाव बे रोखोम जेबो इनस्टिट्युट फैफायाखैमोनब्लाबो उनाव जों गभर्नमेन्टजों रायलाय माखासे इनस्टिटिउसनफोर गायसननो हादोंमोन जेरै CITफोरा बे रोखोम माखासे इनस्टिटिउसन गायसननाय जादों दा दिनै बे इनस्टिटिउसनफोराथ' जालांबाय थागोन खिन्थु जोङो जोंनि हारिया गाबथानायनि खोथा दङ जों बर' हारिया जुदि गाबथानांगौब्ला जोंनि बे बिटिसि ओनसोलावनो गाबथानांगोन बड'लेण्डआवनो गाबथानांगोन बेनिखायनो बे जौगालु खामानिफोरल' नङा जोंनो सिकिउरिटि नांगौ मुल खोथाया गुबै खोथाया सिकिउरिटि नांगौ दिनै जोंनि सिकिउरिटिया गोमानो थांगासिनो दं बिटिसिआव मोननाय गोहोफोरखौ दिनै स्टेट गभर्नमेन्टआ 16टा डिपार्टमेन्ट दिनै लांफिनदों स्टेट गभर्नमेन्टआ जों बिटिसिआव मोनबाय थानाय रयेल्टिफोर फरेस्टनि रयेल्टिफोर जों मोनोमोन दिनै बेफोरखौ लांफिनदों बिथांमोना दिनै मा खालामदों जे हाग्रामा महिलारिनि दिनाव बिटिसिआव नि जाय स्पेसियेल टेट फाथिनानै बिटिसि ओनसोलनि आनएमप्लयड जोंनि गथ'फोरनो फरायसाफोरखौ टेटआव एपइन्टमेन्ट होदोंमोन दिनै मा नुदों जोङो बिटिसिआव टेटबो गैया स्टेटनि टेट दं बेनिफ्राय नन बिटिसिनि
माखासे गथ'फोर दिनै एपइन्टमेन्ट जायै जायै बिटिसि ओनसोलाव फैगासिनो दं हाग्रामा महिलारिनि दिनाव किन्तु नन बिटिसिनि अर्थात स्टेटनिफ्राय बिखेखকৈ माबायाव शिक्षा बिभागाव सोलोंथाइ माबायाव बिभागाव नन बिटिसिनि टिचारफोर एपइन्टमेन्ट हरनो हराखैमोन बेनिफ्राय दिनैथ' नुबाय नन बिटिसिनिसो फैजोबगासिनो दङ बेनो जुदि जायोब्ला बिटिसिनि जोंनि जि निबनुवाफोर आनएमप्लयड इयुथफोर बिथांमोननि लाइफआ बोरै सिकिउर जानो जोंनि बिटिसिआ बोरै सिकिउर जानो जोंनि हारिया बोरै सिकिउर जानो बेफोरखौ दिनै गोरों गोरा रायजो राजाफ्रा सानदों बर' रायजो राजाफ्रा बुजिदों जायनि जाहोनाव बिपिएफखौनो नागिरफिनदों नाथाय बिथांमोना बुंबावदो थाबैनो जे साकरि थिसनगोन होनना बुंदों 1 लाख 5 बोसोराव 1 लाख लाइमोनफोरनो जे साकरि होगोन होनना बुंदों प्रमद बर' बिथाङा 2 बोसोर सिगां बे बिटिसि बिसायख'थिनि समाव बेफोर बाथ्राखौ बुंदोंमोन जे 5 लाख साख्रि होनायनि खोथा 2 बोसोर थांबाय दिनैसिम सासेबो गैया गतिके बियो बिसायख'थि फैब्ला बिसायख'थियाव भट मोननो बुंफ्लानायनि अनगायै बे जेबो नङा बिथांखौ बयबो माने थगायसुला बेक्ति होननानै बुजिजोब्बाय आरोखि बिटिआरखौनो बिथाङा बिराद गेदेर होनना बुंदोंमोन माने नर्थ इस्ट स्टेटफोरखौसो माने 7टा स्टेटखौसो रिजन होनना बुङो जोंना बिटिआरानो एखेबारे रिजन जाबाय स्टेटनि सायाव थांबाय होनना बिथाङा बुंलाबायदोंमोन गतिके बिथांखौ सासे थगायसुला नेता होननानै दिनै बर' रायजो राजाफ्रा बुजिबाय जायनि जाहोनाव दिनै बिपिएफखौ नागिरफिनदों आरोखि नोंथांनि जे बेरेखा हान्जानि जि बिजाथि बिथाङा जे सासे मोनसे छात्र संगठननिफ्राय फैनाय बा मोनसे रायजो राजानि सिगाङाव गोबां खामानि मावबोनाय बे बिथिङाव जे बिथांखौ माबोरैहाय फेजेननो हागोन नोंथां फेजेननाया बे आंनि बाथ्रा नङा रायजो राजाया बिथांखौ फेजेनगोन दिनै रायजो राजानि सायाव बेयो निर्भर खालामगोन आं नुदों रायजोआ आंखौ वेलकाम जनायदों अनसायदों आंहा मोनसे कनफिडेन्स फैदों रायजोनि हेफाजाबजों आं देरहागोन आरोखि माने गासै जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा आंखौ सहारि होदों गतिके आं बे रोखोमैनो देरहागोन जोबथारनायाव जे गासैबो जे कक्लाबारि बियाबनि जे रायजो राजाखौ मा खावलायनो लुबैयो कक्लाबारि बियाबनि गासै रायजो राजाखौ आंनि खावलायनाय फैगौ 8 जुनाव जानो गोनां जोंनि बियाबनि बे बिसायख'थियाव नोंथांमोना जौगानाय सान्थि आरो गोजोननि थाखाय बिपिएफ दोलोनि बिजाथि आं मुस्रि शंकर बसुमतारिनो नांगोलनि सावगारियाव भट होनानै आंखौ देरहासार खालाम आरो जोंनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय आंखौ खाबु होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय नंगौ बे समाव जों बिथां 22 नं कक्लाबारि बियाबनि जे बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिजाथि शंकर बसुमतारि बिथांजों जोङो गोबां सम सावरायबाय बिथाङा जोंनो गोबां बाथ्रा होदों जे फैबाय थानाय समाव बिथाङा जुदि बे कक्लाबारि समष्टिनिफ्राय जे देरहासार जालांनो हायोब्ला बिथाङा रायजो राजानि थाखाय गोबां खामानि मावगोन होननानै बुंदों जे जों फैबाय थानाय समाव जे बिथाङा देरहासार जानायनि उनाव जे रायजो राजानि थाखाय खामानि मावगोन ना मावा बेखौ जोङो रायजो राजानिफ्राय जि सोंथि बे सोंथिखौ लानानै फैफिनगोन दिनैनि बे हाबाफारिखौ नोंथांनिफ्राय बिदाय लानाय जाबाय खुलुमबाय साबायखर नोंथांनिसिमबो जे जोंनो बे बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय